जोंना सिथ्लाया जि हाग्रा दुबाय आरोना अखा हानायजों बिराद दसेनो रोदोमो हाग्रायानो ओमफ्रायो जोङो बेखौ नै बेबायदि साफा खालामनानैसो अन्थाइबो दङ हाग्रायाबो फुथावजाया माथावजाया ओंखायनो नै जावबायसो नैलाय ओरैबो ओरैबो जाजोबदों जा हाग्राखा साफा फुना लाग्रोनोसै मामियाबो फुगासिनो दङ जावगासिनो दङ बेराफारसेथिंजाय नै सिथ्लायानो एसेल'सै नैबाव मैगं दङ गासिखौबो फुथावजाया गारथावजाया जादों मैथा दङ थागुना दङ थास' दङ ओंखायनो ओरैबो नैबावल'सै नै माबायानो होगासिनो नै दे मावदो दे नै फांसेल' ओमफ्रायो बेखौ गायनाय नङा दे रज'नायसो बियो ओमफ्राय फिथाइ थाइजोब्बाय नै नै दख'ना सिङावसो सासेया गायग्राया सा नोंना हाग्रा फुनाया बिदि जाबाय नै जमा जमा गालांजोब्बाय थिथा खर'लायाबो फांनै बेहा ओमफ्रायो फिथाइ थाइबावबायसो नै आंना थिथा खर'लाया नै गोरलै गोरलै नै फिथाइ थाइबाय ख्रि ख्रि ख्रिनो गोरलै गोरलै ओमफ्राय बिफाङानो नै बिबार बारबाय थाइगोनदां बिराद मोजांनो टमेट' फिथाइया सिङावबो दङ दे बोलो होदो मोजां मोनथारो नों बिदि खामानि मावनो इसेल' ओरैखौ हब्बोजोबथारदो फिसा फिसा ओमफ्राय बिदि फिसाबा जेबो नङा सिगाङावथ' बिराद माबा दंमोन बेहाय मा होनो दुब्रि हाग्रा ओमफ्राय दुब्रि हाग्राखौ गारजोबनो हाबाय नै बिदि जानला मोनला बिफां दसेनो रोदोमग्रा रन्दै बिफां बायदि ओइ नोंस्रा मा दे आङो ना मेंनानै जिरायबाय आरोना दसे रेस्ट लानोसै ना ओमफ्राय नै बिस्रा मावगासिनो दङ नै मामिमोनहा मा खालामनो मावनानै जायाबालाय दसे थानानै बानायफिनसै आंबो एवफिनसै साफा खालामसै अखाया गैया नै जिबो सुस्रांनो बिराद बुरजा सुस्रांबाय रानसिगोनानो बिराद गोसा सान्दुं दुंदों आरोना